लोगोफोर खुलुमबाय आंनि इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ गासिबो बरायनाय थाबाय आं दिनै मोनसे भिडिअ लाबोदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो आरो जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै खालामना होदो अननानै आंनो ओरैबायदि जिउनि लोगोरि नांगौ जाय आंखौ जोबोर फाग्ला बादि अनो आंखौ जेब्लायबो सोङो जे मायाव दं हारसिङै दाथां सना आंखौ जेब्लायबो केयार खालामग्रा आं गाबोब्ला आं जाहोन खोन्थायैनि सिगांनो बिबो गाबफाग्रा आं बिनि कल थिखाङाब्ला हाजारथा मिस कल खालामना दोनग्रा आंनि अनगायै रावबो सिख्लाजों रायज्लायै आं रागा जोङोब्ला बा बोराबोब्ला आइ लाभ इउ होननानै आंखौ बुरखायनाय